नोंथाङा जे खामानि मावबोदों बेनि गेजेराव दा नोंथाङा मालाबाफोर दुखु मोनबोदों नामा सोरबा दुखु होबोदों नामा बिनि बागै नोंथाङा फोरमायनो हागोन नामा? बिराद माने सिगाङावबो सासे इउटुबार सोंखांबाय आंखौ बे खोथाखौ ओमफ्राय रिसेन्टलि जादों होननानै आंखौ बिराद सोंहरनाय जादों आरो खिन्थु रिसेन्टलि नङा जेला आङो 2004आव माने खाफालनि लिरनाय सिनेमा खालामो बै समाव जादों आरोखि 2004निसो दे घटनाया खाफालनि लिरनाय जेला जोङो शुटिं लानो थांदों माने बै माबाथिंजाय बहलपुरथिंजाय आरोखि ओमफ्राय जों फैफिननाय समाव शुटिं लानानै जोङो न'आव बेक जाबोफिननायाव माने जोङो मोनसे गामिजों फैदोंमोन आरोखि ओमफ्राय बे गामियाव रिफ्लेक्टर गोदोनाथ' बिराद रिफ्लेक्टर लायोमोन ना बे लाइटनिया ओमफ्राय बेयो कारेन्टआव नांदों आरोखि मेन कारेन्टआव ओमफ्राय बाव कारेन्टआव नांनाय लोगो लोगो आं खारनो होननानै आं फार्स्टआव खारनो होननानै ओंखारबा एकदम माने शर्ट नांदों आरो आङो बिराद शर्ट नांनानै आङो सानब्रै सानबासो आं शुटिं लानो हायाखै माने ओरै साजोबनानै आरो बे मोनसे बिराद गोसोआव गोनां जाथाय जादों आरो एक्सिडेन्टआनो जादों आब'नाव आरो बेबो मेन कारेन्टनिफ्राय लहानि गोजासो जायो आरो माबा रिफ्लेक्टरा ओमफ्राय माने बास सायाव थानायखाय जोङो बै टायार जानायखाय शर्टआ नाङाखैमोन ओमफ्राय जै हा गानाय लोगो लोगो बै बास टायार थाबा नाङानो शर्टआ ओमफ्राय मानसिया हायाव गानाय लोगो लोगोनो ओरै लहायाव हमनानै जा मावबाय आङो एकदमबारे ओमफ्राय आंखौ जाय बै जोंनि स्पट बयफ्रा आंखौ बोखाबा बिसोरबो लारि लारि नांदों जाहैदों बे आंहाथ' जेबो थाल गैला ओमफ्राय बिदिनो उनावहाय लास्टाव जिजों ना माजोंबा बोखारदों जाहैदों बिदि माने बिराद गिदिर माबायानो बासायनाय जाहैदों आरो एक्सिडेन्टआनो जाबोदों आब'आ बे जोंनि सावथुन मुलुगाव गोसोआव थानाय जाबाय आरोना बिदिनो जाहैबाय माने आंखौथ' न'आवनो खिथाहराखै जेन आङो जे बिदि एथ' गिदिर एक्सिडेन्ट जादों गावस्रा माने प्रडाक्सननि मानसिफ्रा गिनानै आरो खिथाहराखै आंखौ